Nih malah biar benbat teddy biar malah thank you bunga. Thank you. Malah boyfriend malah huwa bini teddy biar. Hey guys, good morning and first of all happy Durga Puja ani goसो गोरबोनिफ्राय लोगोफोर माने आसा खालामो देग्लायनि दुर्गा फुजायाव नोंथांमोना आलो गोजोनै रंजा बाजायै बदि खुसियै बेरायनानै बारहो हरनो हायो आरोना थ' दिनै जाबाय दुर्गा फुजानि फार्स्ट डे थ' दायो जों नै बिब' बिफां खुलुमनो थांगासिनो आरोना ओमफ्राय जा मा होनो थुखि लांसै ना थुखि लांसै जोंहा माने थुखि लाखादो ओमफ्राय आइबो थांगोन थ' नायसै लोगोफोर दिनै मा जायो गासैखौबो देखायलांगासिनो ओमफ्राय दायो जों मोना एसे बेरायनो थांगोन आरो दुर्गा फुजायाव अके स' गासैखौबो देखायलांगासिनो लोगोफोर दिनै जोंनिया नै बिब'आ 50K साबसक्राइबार कमप्लिट बिग कंग्रेचुलेसन बिदिनो सापर्ट खालामबाय था आंखौबो खालाम आब'खौबो खालाम आरोना ज' थाबैनो जों सानैखौबो माने 100K सिम सहैगोन होनना आसा फारिबाय थाबैनो थ' दिनै आब'आ आंनो माने गस्ला बायना होयोनो नायनोसै बायनानै होआ नङा होमबा नङा होगोन र' लोगोफोर दिनै जोंहा माने थुखि लांगोन आरोना नै जोंहानि थुखिया जाहैबाय नै नियाव दोङो मा होनो गय फाथै निजा दोङो मा होनो बुट ना नै जोंनिया बिमाया यानिखौ जोङो मन्दिराव दान होगोन माखो थालिखौ थ' लोगोफोर दिनै जोंहा माने थालि मोनथाम दान होनसै आरोना मन्दिराव ओमफ्राय लोगोफोर नैबे जाहैबाय जाहानि नालाय माने आं सानसेबो देखायनाय जायाना जाहानि बियो जाहा न'खराव साबा आरोना आइ आफा आं आब' आरो जाहानि थ' दायो जों थांसै लोगोफोर नै जोंनि आंनिया अके लोगोफोर दायो जों नै थांनो ओंखारबाय ओमफ्राय नै आइया आंजों गाखोसिगोन आरोना ओमफ्राय आब'बो थांगोन नायलांबाय थाबानो जाबाय आरोना स' दिनै गामिखौ एसे देखायनोसै आरोना जिहेतु सानसेबो देखायाखै नङा होमबा लेट्स गो थ' लोगोफोर नैबेनो जाहैबाय जोंनि गामिनि दुर्गा मन्दिरनि गेट थ' दायो हाबैनोसै थ' दायो जों गिबियावनो आथिं आखाइ सुनोसै फानि जादों जोंनिया नै जा बिग ब्रादार नै सिनायनो लागादो नै दायो जोंनिया न'खरनिफ्रा जमा होजोब्बाय जा आदैनि फिसाजो नै नाना मानसि फायदो जानो नाना मानसि लोगोफोर जों सफैबाय ओरैनो हरलाय मानसिफोर फैदों आयं सफैबाय थैना खारलायसै माइयाव सफैबाय ओमफ्राय मन्दिरा खोन्थालाय दिस इज आवर निउ मन्दिर नैबे जाबाय थ' दायो मोजां खिन्थिगासिनो दसे उनाव ना लोगोफोर नैबेनो जाहैबाय जोंनि गामिनि गोदान मन्दिर माने देग्लाय गोदान मन्दिर लाबाय आरोना माने गोदोनियानो इयोमोन आरोना सिगांनाय इयो नङा थ' नैबे जाहैबाय मा होनो शिब मन्दिर ओमफ्राय नैबे बाथौ लोगोफोर दिनै जाबाय नेक्स्ट डे थ' दिनै जों दायो फुजा नायनो थांगासिनो ओमफ्राय दिनै जानाव फैदों मायु बे जाबाय जोंनिया मा नांगौ जोंनिया फारनिता नैबे जाबाय थियाना नैबे जाबाय जोंनिया मोन्थोर लोगोफोर दिनै माने जोंनि एरियायाव जानाय मोनथामसो फुजा देखायनोसै आरोना माने जों गामिनिखौ देखायनोसै ओमफ्राय खैराबारि टंला आरो नावकाटा बाक्सायावबो जों एसे हाबहैनो हानाय आरोना थ' लोगोफोर नायलांबाय दिनै भिडिअखौ नङा होमबा दिनै माने आं माने फुजानि भिडिअखौ मेन एगारनांगोन बे स' दिनैसो एगारसिगोन आरो लाइभआव फार्स्ट टाइम मोनबायलै आलि फैसा भगबान दिनैसो 20 थाखाल'सो बेनोथ' लाइभआव फार्स्ट टाइम ना साला 500 मोन ना फुजानि माय थाव खरस जासिगौमोन नै दायो थांगासिनो जों माबायाव खैराबारियाव फुजा नायनो खैराबारिनिफ्राय थांगोन टंला नङाबा नावकाटा लोगोफोर दायो जों नै फुजा सफैबाय स्वागत करते हैं आपको खैराबारि के दुर्गा पूजा में लोगोफोर नैबेनो जाहैबाय खैराबारिनि दुर्गा पूजा वाव डेकोरेशना किन्तु A to Z नामा आंनिखौ वाह क्या बात है Uy, नै खसमनाय आखाय नोंनि आखाय हमना बेरायग्लांनो लुबैयो जिउनि लोगोफोर दिनै नै आंजों लोगोसे दंफायो नै बिथाङाबो ओमफ्राय निजाबो दै निजा जोंनिया भाइ ओमफ्राय निजा जा आगै माने गासिबो न'खरनिसो दै जेबो नङा बिथांबो जा आदायानो जायो ओमफ्राय टुपिल'द इटु टुपिल'द डाङरटु इटु लोगोफोर दायो नै टेडि नायगासिनो टेडि दिनै दामा जाहैबाय 450नो ओमफ्राय निनिया मोनलै 500 जेबोआनो गैया itu sarjana sudah udah apa? Ji homna gam tipung. Dah lagi por last sabar napas so. Teddy bear.
लोगोफोर दायो जों नै बिदा लानोसै आरोना ओमफ्राय नै जोंनिया सिख्लाफोर बिदा होनोसै नै माला बिया मोनबाय टेडि बियार माला एसे थेंक इउ बुङा माला बयफ्रेन्डआ माला होबा बेनो बे टेडि बियार आसलै गार्लफ्रेन्ड गैजा रोङा